Lamsogu norma haina hai ani Facebook live tini dai jotono no phung kaham dai tini ni sapung sal kolok kaitor norok jot ni sakao no hamari khlaitung chini wansuk mung kaham chini tong kaham bebak no hamari khlaitung ani suri mung tongo dai chini dofani sakao je wansuk mung kaham wansuk riui sungno samung tangnani thanjani samung tangnani thanjani yapri senani afhanno sungno rijathang tini ani topic belaikeno nangmani tai samungo chung jotono no logi nangmani akokno tui tai tabuk present to je choli tongmani akokno tui narok kisa koklam salainai tai baksa rok salayo nang Facebook o simida kok sahuitong kok sama baingia samung botangani nanggo rokni samani au abo belaikeno nangmani kok chung kok simi saya samung boklayo kok bosau artam bagi ngakai tabuni ojorawo competition tabuk to competition ni jora sabun se saw bisi nukjaklaiman sabun se saw bisi phunugaiman aboni competition ni jora jak kogni rogo thangiwi tinini ani belaikino important kok norbai tabuni je present soli tongmani akok no tuise norbai koklam tabuni present situation belaikino chini bagi chaya chini tofani bagi belaikino wana masingsa tai tabuni ojorao je kaisa amora bangali rokni je kok piri tongo abo chini bagi wansuk thai abo nasuk halka khaina uibo ngia do tabuk je illegal immigrant no tui oboito অনুপ্রবেশকারী rok no tuibo je choli ui tongmani abor no tuibo chini wansuk thai belai kheno tongo jung chini dofani leaders rok chini dofani MLA মন্ত্রী মিনিস্টার উনি থাংবাই নাই rok ba chini dofani je leader kotor ni sini jagnai rok jotono chini dofa bai tamong gangkai hatai dofani kokno sawino jotono leader torui thango jotono jani je position soguyo hediba phiaba jung abono sothik babe busuk joroti samung tangjak laiya abo chini bagi nai thai tongkha tini ang kabangma jorawo nugu kok siljana thangmani ya jeta kubi kono ma sawo jung ama hairno ma khibilai nai kabangma joraro nugu ang Facebook rogo chini leaders rokno মনো বাজার ni jaga phali chai ki bege pu boti prasa neta rok chung bai chung abo salaina ne hamia ambagei mono hai ba mono bazar hai jaga o bahaino tabuk belai kheno sasara na ngui tongo mono bazar hai jaga o ti prasa koijon tongba tini mono bazar ni kok simi samani ya tini kabangma jaga o no kabangma thai no tongo je kabangma jaga o no chini market rok ba chini bazar rok ba chini hati rok ADC area o mang khobjakchi ADC area o khobjak jaga o ha baglainai borok muko baniya thanglai borok kuplung tai baksa borok kok bosil chalayo mono bazar tibra sarok yanile tongo ang walai bazar biti kaisal phanel narjak business bo khlaijak ek somoy ar chini borok ni bagi business belaikino samungo nango chini baniya thangmani belaikino nango tabuk ang 2018 rok ni simino fight khlaika joba khlaika monu bazani kokno sanani thangka kai to abo kabangma kothoma baksa ro saka ngaino hinjau nai bakhain bomang puila phu bok kasam phu kabangma jora ang bengai jagudu bono puila phu bono kasam phu bo hai sian krung kri phu bo hai nuknai kri phu bo hai kasam kri phu jatar ko ta mai kok silcha jago wanao actually monu bazar ni kahini bang kisa ma sasinai monu bazaro agio chinti prasarok monu bazar ngakai chini ngo ADC area ni bazar chini ADC market nga o jaga o baniya thangnai rok ngakai buini bosong nga o jaga o jotono o jaga jutlen kojon hile tongba araboni bisingo prokrito bhabe chini state government ni under tongi chini ADC government is rules mutabek ngakai to ADC area o kubuni bosong ni jaga registration chingya haibano nugu chung bangmo borok ni no jaga registration jak jup jaga kubuni bosong ni borok ni ar monu bazar hai jaga o kaisa kuisu khoroksa khuruksuno chini bagi chung belekeno fight ma khaika chini bai jomuna de borma ni khoroksa ri dugan dibo bono koibar tisanani naikha bo buriti tuifano onek fight khlaika bono chung bo jotesto chini mansuk joroti logi rikha phiaba kaisa kuisu borok khoroksa khuruksu borok chung legally je furu kuno kisu khailanya nayo kok sil chalayo monu bazaro faidi monu sabjunni andaro monu bazaro tabuk je sabji bazar tongmani ba mukhi tungni khola je tongmani omukhi tungni khola actually haino mani ya
অব যেফুরু চিনি বড়রক চিনি পারানি ন থৈকা দাস সুকুরাম যেফুরু আফুরু আনিমা কংগ্রেসনি মেম্বার তংমানি বিরোধী পার্টিनि চিনি মनु बिसिनि आफुरु आ जराओ जों बिसिओ ग्राम संसद तंमानि जरा कक्ति सालायखा आं अबर किसिसा मा सतन ग्राम मानिसि तो ओंखाय आ जराओ अंग जाम्बुरा फालना थांमानि ओ दुकान गाना थांखे ए आमार दुकाনের सामने ना इखान থেকে সর आं बांगला बाय आबनो फेसबुक रिविरिखा बाक्सा बर आफुरु हिनका ओइ निनाबो कक बेले गरमब्ला ककले थिनो तं कक गरम निनाबो नरखिबदि उलो बुजागानो तकजागानो टार्गेट खालायजागानो हिनजाका खालाया आने पोस्ट ताबुक बतंखौ 2021 आं तैसे रिपिट खाइका ताबुक खाइका और उरो आजुगै फाला नायखेबा ए आमार दुकाনের सामने ना उरो थाना नायखेबा आमार दुकाনের सामने ना उरो थाना नायखेबा आमार दुकाনের सामने ना मनु बाजाराव ताबुक जे सुपार मार्केट तंमानि एडिसिनि जे सुपार मार्केट तंमानि आ जागाव नाका आगे मखितरो फालाय आ जागाव नाका कुबनि बसं रखसे आमार दुकाনের सामने ना हनै नरजा आफुर प्रतिबाद मा खाइका आफुरु भिडियो तंमानि आं बुंबावै थाङा सुब्रत मजुमदार तामजानि भिडियो वानजि फानो बेले बरक काहाम ओंखाय जों वालाय लेखा अनेकतानो आनि पारानो तै बाहायनो आनि पारा ओंखाय विष्णुदेव बर्मा पारा आनि बाबानि मुंगै पारा विष्णुदेव बर्मा पारा तै गानाव दं बिचित्र दास पारा बर' आबनो कायदा खलायै जे एसटी पारानो सबै एससी पाराव दानानि बागै बर' खायका कसार माजर बिडी पारा खायदिखा बिडी बेंके विष्णुदेव बर्मा बंगो बिचित्र दास बंगो बिडी पारा खायते खायते आनि बाबानि मुं विष्णुदेव बर्मानो पन्त से बिचित्र दास पाराव दावै खिबिका जब कार्ड बिचित्र दास पारा आधार कार्ड बिचित्र दास पारा रेशन कार्ड बिचित्र दास पारा खाय खिबायके शुधु भोटार लिस्ट सिमिसे विष्णुदेव बर्मा पारा दंसिउ आबनो फाइट खाइमां 2018 फैकुनो मते साक्सेस संगि बिसिओ आरवार खागजाक्का विष्णुदेव बर्मा पारा नि तेवैसा आकाहिनी आं आगिबो साका हेपन तिन शॉर्ट के किसा सानन थांगो ओंखाय मनु बाजार भिडियो नो बाय आफुरु एमडीसी तंनाय सीपीआईएम नि मतिलाल शुक्ल बैद बबो तं बबो फाइगा आनो तै गोबां मा ककलाम लायखा ओंखाय आफुरु मा वालाय लेखा तिनि अरचिनि पार्मानेंट दुकान तो जों रिजागिया तिनी थाइपुं मुनै थाइपुं फालना फाइकै आनारस मुनै आनारस फालना फाइकै जाम्बुरा मुनै जाम्बुरा फालना फाइकै मुया फाइ बलंग कष्ट के मुया फाइ स्रापसा फालै थानानि जरावसे आनि एडिसिनि आनि तिप्रासानि हावसे ओइ आमार दुकाনের सामने ना आमार इखाনের सामने ना आनि कनजातानि प्रतिबाद खाइगा आं आफुरु खरां तिसाका अब नफानि हादा निनि 14 गुस्तिनि हादा ताङै जोंर स्रापसा फालमाया नाय आबनि बागै ग्राम संसद पाइमानि परेव आजर ভিডিও दंनाय एमडीसी दंनाय যত বাই কক সালামেন পরেव আমাদের তিপ্রাসাদের জন্য নির্দিষ্ট একটা ব্যবসায়ের জায়গা স্থান সঠিক করে দিন নিকক সালাইমানি পরেव যথেষ্ট সাহায্য খাইকা আপলুচি নিয়র দंनाय যে তুষারকান্তি মজুমদার বাসুদেব দাস সংবহান্য আনর সহমত দিউই एक्चुअली যত জায়গাও গুবনি বসংব হামিয়া আম হাইকো গিয়া পুইলা আনো অনেক ধুমকি দমকি রিখা आजरानी एमडीसी हे तुम्हार बयस कत तुमी এই বয়সে এই সব কথা কইতাছো তোমার বয়স কত যাত্রা পথ ছাকা সংকা আবনি পরেও আনি কব সহমত উঙ্গই বাসুদেব দাস থৈকা বতাবুক তুষারকান্তি মজুমদার তংখু বড় গানো সহযোগিতা খাইকা উনারা ওই সময় আমাদের সাথে ছিলেন এবং আমাদেরকে সহযোগিতা করেছিলেন এর জন্য অসংখ্য ধন্যবাদ জানাই ওদেরকে বড় আপুর শাখা হ্যাঁ পরিতোষ দেববর্মার যুক্তিসঙ্গত হ্যাঁ করা উচিত आबाय सामनि परेव चिनि तिप्रासानि बागै मखितं फालनानि हनै जागा थाइसना मैरि दिनि साका गाजर एमडीसी साका आइचे इटा परेव करा जाइबो हनै आफुरु नि भिडियो सुब्रत मजुमदार हाइनो मा दं आं बुंपक आं तेसे सराइखौ मा हाइनो 2018 सराइ दुया सिक्लानो इनफानो तेकिसा बक मा हाइखा ओंखाय आफुरु बकाइसे हिंदी बे डायलॉग रिमानि दं आं खूब जाजाखा आ भिडियो नबो काल करे सो आज करे सो आप करे चलो अभी देखते हैं एखने আমরা দেখব জায়গাটা জায়গা নাইনি থাংতানি ওমকাই তাবুক বর্তমানে যে সবজি বাজার তখন ছিল সেখানে নোংরা জিনিসপত্র ফালানোর জায়গা ইলেকট্রিক ডিপার্টমেন্টের যত আবর্জনা সেখানে ফেলা হতো এখন বর্তমানে মনোবাজারের সবজি বাজার যেটা একটা সৌন্দর্য তৈরি হয়েছিল যে নাইথক মানে যে সবজি বাজার চিনি তিপ্রাসাংথং ওয়ানজিংথং সিয়ারকনাं সানানি थानानै नायो इ अबदान दं चिनि तामंगांगे जों सानानै थांफोरंगांगाय आं बसिमी खाइमानखौ बसिमी सापु हाइ पुइराइफोनै बेंगाइजागु आबो बुइनि बसंबैया चिनि बसंबायनो आजराव आ सब्जी बाजार न
একদম নোংরা জায়গা তাবুক নরক যে ফাইনাই হাসাল গানানি ফাইনো ফাইনারক তাবুক চিনি মনু বাজারনি সবজি বাজার বেলায় নাইথক আ জায়গাও ফিয়াবা চিনি বড় রকনি কোনো নির্দিষ্ট স্টল আ জায়গাও করে মুখেতং বলংনি মুখেতং তুবি ফুয়ে সারাবসা ফালি থাংলাইও আসুকলাই ফালি থাংলাইও নির্দিষ্ট ঠাই করিখা কিন্তু आ जगह के तिप्रासरनि फालजानाय जगह नि आ जरानि भिडियो आबनो जों सहखलायै आनि मा आ जरावो कांग्रेसनि मेम्बार जों विरोधी पार्टीनि मेम्बार तंगै आ जगाव थांलायै जों थांलायै नायलायै आन बाबा विष्णुदेव बर्मा बुक्का थां तंखो एकलगि थांलायै तुषारकान्ति मजुमदार एकलगि थांलायै वासुदेव दास एकलगि थांलायै जों आ जगानो नायलायै भिडियो सह एमडिसि सह थांलायै जों आबनो थिथि खलायलाय माने फिया ताबु आ जगाव चिनि बररक नि कायसाबानो थिथि करै फाइदि चिनि गोबांमा लिडार रक चिनि अर बाक्सा बाक्सा रिसि नांनाय रक सालायो खायमिया जोंबो नांगौ दुगान जोंबो रिनानि नांगौ जोंनो खायरिदि आरो केबो खायरि मिया निनि नांखांकै नों सानबायदि नों सेक बायदि मनु साबजुनालनि आन्दार मनु एडिसिनि चिनि बाजार अबो चिनि हाति मनु साबजुनालनि आन्दार अ हाति आबुनि बिसिङा आबो चिनि तिप्रासान बगै निर्दिष्ट खायरिजों मानि तांगै नों सेरिना फेमियां नायबा फाइदि लिडार्स रक सानबायदि सोंबायदि तिनि आ सब्जी बाजारनि चारिदिगे गुरि उइ जत्तनो कुबुनि बसंनि बेसारक दुगान नक तांबाय दुगान तांनि तांबाय ख्या मखर नुगिया जा आबो सानानि थांते थांते आं ताबुक मेन पॉइंट अफ फाइसिन ताबुक जों तामो हाताय दफानि कगनो सालायो हाताय दफानि कगनो सालायो दफा हानि बागै जों थुगिनाय जान्दिनाय बसं बदल मासनाय इमोशनल ओवर एक्साइटेड जतो जागान चलु आङो कगनो वाइरे साउ ओवर इमोशनल ओवर एक्साइटेड बाय कुनु सामुंया प्रेक्टिकल सि सामुं माख्लायनाय नों जों ससियेल मीडिया सिमि सामुं खलाया जों डाइरेक्ट बो सामुं खलाय दिनै कायसा घटना मियानि दिनो जों आम्बासा एसडीएम अफिसआव थांका एसडीएम अफिसआव थांका आजागाव सिनि ताखु खत्र जयरियां YTF नि बेलेखनो सामुं तां तनाय बनबो निहिनका बो फाइका ताइ चिनि आम्बासानि YTF रक चिनि युथ रक चिनि सिकला फान रक बरक लगियो तंखा जथेष्ट लगिरिखा बिना स्वार्थे चिनि आजागा ताखु सुमित संरक अनिमेश संरक गोबां मा दङ चिनि आजागा राजुरि आं संरक रिंकु मक संरक सुरजित मक संरक फाइका बरक बो आबा हाइके तेबो गोबां मा बर रक फाइका सुबजित माराक संरक लगिरिखा जथेष्ट लगिरिखा फाइलाइका जों एसडीएम अफिसआव थांका एसडीएम अफिसआव मा थांमानि कारण तामो मानिले अब ताबुनि केसिया दो अब ताबुनि केसिया त्रिपुरा सरकार त्रिपुरा भूमि राजस्व फर्म विधि नियम 53 अनुसारे मौजांखा कमलासरा तहसिल अंखा दलुबारी महकुमा अंखा आम्बासा बिनि खतियान नंखा 120 बिनि रेभिनिउ सार्केल अंखा आम्बासा कमलासरानि बरक बुमुंखा खतिन मोहन मलसम बेलाइखे खायरक सुसु मिया मुक्ति कखा खुंजु खनाया अबुरा खुंजु खनाया बिनि खतिन मोहन मलसम तै बुफांगाकै चन्द्रमणि मलसम बेलामन्ती मलसम सामिंगै खतिन मोहन मलसम कमलासरा हालाम जाति माने बुंनि जाति हिंगाकै बरक नि जागा दंगो 2 एकड़ 18 शतक 883 आर ऑनलाइन फन नरक सर्च के नाइदि गूगल सर्च के नाइखा के मानो आं गूगल सर्च के नाइखा बंनि अ जागाव 13टा परिवार वानजि बसंनि इलिगेल अकुपाय के तंफायका 1 नम्बर नि सिमि 13 नम्बर पन्त 13टा परिवार अकुपाय के तंफायका इलिगेल बाटे अकुपाइड खलाई आ जागाव अनेक दिन जाबक तंखा पूरा डिटेल्स अ जागाव तंबायो बरनो नोटिस रिजाखा बरनो फर्स्ट टाइम सेकेंड टाइम थर्ड टाइम फोर्थ टाइम फिफ्थ टाइम अंको थर्ड टाइम बरनो नोटिस रिजाखा आङोबनो क्लियर खालायनो देबो आबोनि यागुलो नोटिस रिमानि यागुलो सिनि आ जागाव गोबां लिडार रक दंगो आं जत लिडार रकनो न कोइनानि नाय मुसुंगो आबोनो जों लगिरि लायनानि नांनाय लगिरिया खे कुनो अंगिया खतिन मोहन मलसम बखुंजु खनालिया ब एक परिवार तंमानि आ जागाव 13 परिवार इलिगेल भाबे अबैध भाबे जेटा साव बांला बाइके अबैध भाबे आ जागाव
borok kobja khlai tongkha nok tanglai kha borok jepuru ar o khotin mohon mol somni bwsak khorokni khoroksa chala bwsak ngangkai kisang ko tongmani handicap tongmani mentally torture khaijangmang bo thilangka tabukte khoroksa bwsajuk tongo a bwsajuk nibo bwsai chakri khlaio hinpano borok bo chukya nung 13টা পরিবার bai 13টা পরিবারও 2 জন 3 জন ke bwsabuti tongkha kene busuk পরিবার kwbangma আর আজাগাও এক পরিবার tongnaino saknang sinai diba nga আজাগাও je tongnai leader rok bahai nang ta bung sana thangraya ulo turuk turuk nangke bungbo ma sanai logirinano karei sak sakno kwbangma borok leader ni chong neta kotor ni chong layo phiaba a borok logirui fight khlainano karei jungno bono sao kangkai jini kwbangma borokno sahor kangkai jung logiri khamo tini jung saimamani yagulo jung logiri kha jini youth rok logiri kha teibo borok logiri nai bwskangni salo teibo borok logiri nai কিন্তু যে borokno sajago nung mojaga naikului tuidului tongnai hnai borok se logiri ui ulta borok be compromise khlai paidi borok abai ke si pressure jaksiu nini ani borok si yang kha hatai dofano tui choba khlainai rok compromise khlai paidi rang nahri paidi sawi rang ri ruano Komlasora main route ni gana ni jaga ajaga government valuation choliu tongo 45 lakhs parkanio 45 lakh choli tongo ajaga o kubuni bosong rok 13টা পরিবার প্রায় 2 থেকে 2.5 কানি জায়গা দখল খাইয়ে টাংলাই দংখা বরক যতবার নোটিশ মানো বরক নোটিশ ন টুয়াক্কা খাইয়া অফিস নি বড় রক হয়তো সাইমিয়া তামবাগি বরক আবন টুয়াক্কা খাইয়া কা আবনি বিসিং চিনি বড় রক জাক নাইবো जोंनो साइमान दिया सिनि लिडार संजांनाय रकबो जोंनो साइमान दिउ सिनि लिडार रक जदिनो आबनो कक साकांगाय जों हयतो आबनो तुइ फाइट खालायमान खामु जों लिगेलि फाइट खालाय दंगो जेम्स देबरमा ताबुकनि तिप्रामो थाने युथ रक रांनि बागै सिमिसे खारसिक्लाय सिउ ताखु नना आङो कक सानान थांगो बेलाय हामबाय ननो बाहायनो ताबुकनि तिप्रामो थाने युथ मपानो जत्तो बरक यादो नरक नुगमानि सिमानि बौनि मानो मियानि दिनो बा थांनाय सप्ताहआव जे फायनाय युथ रक बरक रां खक्सा माननानि बागै थांगिया आं बाय थांबोहायनो रां खक्सा माननानि बागै आरो थांगिया तामबो इनके न्याय रिनानि नांगो सिनि बरकनो खतिन मोहन मलसम खुनजु खनाया नाथं बुरानो न्याय रिनानि नांगो आबोनि बागै सिमिसि सबा सिनि बरक गोबां माने अ मनु बाजाराव जोंनाबो मारि नाय जागा फालि चाइ दंखा सिनि एदिसिन हा फालि चाइ दंखा होननाय रक नरकनो बाङो कक सानाय जबा खलायदि खतिन मोहन मलसमनि बागै 2015 आव जों जेपुरु आर्मी फायरिं रेन्ज खलायो आर्मी फायरिं रेन्ज खलायनायनि बागै जबां दंफुरु जों आफुरु सिनि बरं गोनां आथा एन्टनी संबाय खै जों आरटीआई फाइल खैमनि यागुलो आजागा 34 टा परिबारनि प्राय 40,000 बरक नरजाकनानि इंफुरु बाहायनो जों हाजाराव जबा खलायलेखा आजराव आरटीआई फाइल खैमनि जराव तै काइसा जों मानखा मनु बाजाराव बाहायनो मनु एरियाव बाहायनो काइसा माया बाहादुर मलसमनि मुङै जों मानखा जे माया बाहादुर मलसमनि अजागाव प्राय 60 कानि जागा दङ बिनि इंग्लैंड बेप्टिस्ट मिशन दा तामजानि आबरो जागा इंगोवै माया बाहादुरनि मलसमनि मुङै अजागाव प्राय 60 कानि जागा बौनि मुङै जुद जागा दङ आबोनि बरो जों माया बाहादुर मलसमनो नायतुखा ब जागा दं बक्का थांदा तंखो तदे तंखो नै अनेक नायतुखा सिनिलाया साइमेने बगै मानलिया आं कुलाय घंटा सरारगो थांखा आजागाव मलसम रक दंमनिबा आजागा तदे तंनो नै खबर नायनायखा कुलाय घंटा सराव थांगै माया बाहादुर मलसम तदे तंग नै खबर नायनायखा बाक्सा साउ थैगेना बाक्सा साउ तंखुना बाक्सा साउ कमलासरा नायतुगै मानलिया आंगै साइमानलिया उलो अनेक दिन परेवो जेफुरु जों सिनिलायखा प्रेमलाल मलसम बाय दा बर्तमान दलाय जुनालनि चेयारमेन आफुरु साइमान खाजाया माया बाहादुर मलसम हंखाय दाबुकनि जे दलाय जुनाल चेयारमेन दंनाय प्रेमलाल मलसमनि बुफासि हिनो हंखाय आं आफुरु प्रेमलाल मलसम बाय मालाय बनबो साका मनुओ ताबुक गुडाउन रक खलाय दंबायखा आजागाव ताबुक आजागाव सत्संग बिहार रक नै मन्दिर रक खुलगै दंबायखा गोबांमा बर' रक गोबांमा बानजि रक आजागाव अकुपाइड खाया आसुगै दंबायखा इलिगेल माइग्रेन्ट्स रक फाय इ गकय दिन आगेराव जों नुखा बांलादेशी रक फाय आरो नक रक ताङै दंलायबैखा आजराव बाहायनो
जों आबरनो तुई जों केस मा खायनाय आबरनो जों तुई जबा मा खालायनाय ताकु प्रेमलाल मल समनो जों सावो जोंबो लगी दंनाय फियाबा जत किसु जों नायतुगुइ दु हमबानो बुखु तुगुइले के जों रिउइ मान्या हाय दिबा निजिनि हयतेबो जों साकमा तारनाय निजिनि हयतेबो जों सबानै बागै जों यापरि मा सेनाय अनेक दिन आगे न जे फुरु जों मालायखा सिनिलायखा आफुरनो साकां प्रेमलाल मलसमनि बिनि बाबा हिनो आबो बुफा न माया बाहादुर मलसमनि मुंगै जों आफुरु एक्चुअली बीपीएच सारुनि इंगै बा बर पीपल ह्यूमन राइट्स अर्गेनाइजेशननि इंगै जों आफुरु आरटीआई खलायमानि तै लं ट्राइबेल जॉइंट एक्शन कमिटी ऑफ सिविल सोसाइटी नि इंगै जों आरटीआई खलायथानिबो जों आतत थनमानै आबो तुइनो नायतुगलायमानि अबो हायखैनो ताबो आङा कोगनो मा सामानि अ जागाव बाहायनो मनुबो जों सबा मा खलायनाय तामबागै हिमालय जों हा तै दफानो तुइसि सबा खलायोबले गचिनि हा सेक जगै तंमन ताङै जों सिरिंगे सय तंनानै बा आबोनि बागैसि तिनि जे खतिन मोहन मलसमनि जे आजागाव आम्बासाव थांमानि थांनाय सप्ताहनि समबारावनो थांगै एसडीएम बाय मालायखा तथ्य मामन पराव खबर मामनि लगियो थांगै एसडीएम बाय मालाय जों कक सालायखा आं अबरन डिटेल्स सानान थानो नायो एसडीएम नो थांगै सोंगैखा अच्छा अब तो उनको जुत जागा खतिन मोहन मलसमनि यस जुत जागा नाइलेखा इ ठीक न अब कुनो अबैधया अब बुइदो अब लिगली खतिन मोहन मलसमनि जागा जुत जागा तंगो बिनि 2 एकरनि ऊपर यस अब ठीक न इनका अ जागाव इलिगल भाबे 13 परिवार तंगो 50 इ अब ठीक न इनका अ जागाव अबनि परव इनका बरंनो ताम प्रोसेस ना जाखा बरंनो नोटिस रिजाखा फर्स्ट टाइम नोटिस रिजाखा सेकेंड टाइम नोटिस रिजाखा बंनि बयान नाखा बंनि बयान नाथिनि ताम साइमान खार जे तंनायरो बर केबो खतिन मोहन थनि जागा पाइने सिकरि नक इनके निनि फालनाय इनके बुइ पाइनेबो बुइ अब हाइसिं तंलाइसु आसुके मजा नायनि आसुके मजा नक इनके निनि फालनायबो बुइ पाइनेबो बुइ नोंखे मुंसा सिसिया जतबार नोटिस मान खबरक नोटिस मान बुरुम नोटिस मान खाके तो बर कन्नानि सिकक किरिनानि सिकक हायदिबा किन्तु बरक नोटिस मान ररक तेबो राग ररक नोटिस मान ररक बेरा दुम ररक नोटिस मान ररक बिल्डिंग नक कतर कतर तां ररक सिं थांसिउ तामबागै पॉलिटिकल पावर तंगो बंग थानिउ काइसा पार्टीनि तो बरंनि लगी तंखा आबन परोचिनि पार्टीनि बरक पर्यन्त से बरंनो सिरिंके तंखा बरक बाय फाइट खलाई इंगला बरक बाय सभा खलाई इंगला बर रां पैसा गोनां र बरनछ नर 10-15 लाख सक रां नावै सिरिंके आसुगि तंगि आम हाय कक पर्यन्त कासाका बंग थानिउ फियाबा जों तिनि अबनो जों रां पैसा बायसिमि जत किसु रां पैसा बाय कम्प्रोमाइज खायनानि कक गिया तिनि एडिसि एरियाव तांनि बंनि मुंगै आजागाव रेजिस्ट्रेशन नंनाबा तामबगै बरंनो जागा याकायरिनानि बा हानि मते हंगांकै जों जागा याकायरिनानि कक गिया आबनो तुलि तै जों सबमा खलायलायनाय मिया हायनो हाय थांनाय सप्ताह तंमनि बाय एसडीएम आंगाफोरु कुनो फेसबुक रो रिलिया सोशल मीडिया रिलिया अनेकटा सामुं जों खगै खलायग्रानै नांगौ तामबगै इंगे पुइला बेलाय सिजागै खायगांकै बरक टार्गेट खायखिबि उदो सामुं खलायतो गिया नि थांगो तिनि बांनरनो सानानि थांगो तिनि मियानि दिनो थांका सिजाखा बेलाय हयतो बसकांनि सालो आनो तुइ टार्गेट खलायजागै फानो मानो आनो तुइ टार्गेट खलायजागै फानो मानो मियानि दिनो बाहायनो थांका एसडीएम बाय मालायखा एसडीएम निजेनो साइड होगा थांनाय सप्ताह आं अबनो तुइ तेकिसा स्टडी खैगना तेकिसा नायगना तेकिसा बुजिवि नायगना को ताबुनि एसडीएम फाइनेबो कताल बना आईएएस ऑफिसर नॉन बेंगली चिनि एसडीएम नबो बेलेखना हामबाय बबिनि मानसाक जरति बन नायखा जथेष्टनो एसडीएम बायबो सालायखा जों तो अबनो लीगली प्रोसेस खाय थानानि नाय दङ जों कुनो वायोलेशन नायया आर नङाबनो जदिनो नायमिया अबनो उपाय खैरिमिया ngakai फियाबा जों काइसा मुभमेन्ट मा खलायनाय आर मुभमेन्ट खलायनानै थांपुर ngakai मुभमेन्ट खलायनानै थांपुर अनेक समय वायोलेशन नङै थां अनेक समय आजागाव उत्तेजित नङै थां कक बांलायु बुलाय तगलाय फाइ थां हाय दिबा एब्सोल्युटली राइट वी विल कन्टिन्यू टू फाइट फॉर इट टू ओवरकम सम डेज यस अजय हालाम नरनि फान नांगौ जों तिनि अजागाव खरकसानि सेकजगै दङै नों आं सिरिंके तंगन खाना अजय हालामनि फानो सेकजगै मानो खाना जेम्स देबबर्मानि जागा फानो सेकजगै मानो खाना सन्जित देबबर्मानि जागा फानो सेकजगै मानो सनि परितोष देबबर्मानि जागा सेकजगै मानो तिनि अब हायखै चिनि मनु हाय जागाव प्राय 60 कानि जागाव बुखुनि कगियाखौ 1962 सनो जुत अंजाक जागा
माया बाहादुर मलसम ताबो बर्तमान दलाई जुनाल चेयरमैन प्रेमलाल मलसमनि बुफानि मुंगै जागा फियाबो जागा बुरुं बुरुं वानजि दक ताबो हाबै इलिगेलि बाबे अकुपाइड खयै नक कतर कतर काहाम बिल्डिं तांगि तंबायखा अब हाइकै सनि ते खरजान जागा सेकजरि मानु नंगां सिरिंगे तंगा हंगांखाय दिनै अब हाइकै न खतिन मोहन मलसम आम्बासा हाइ जागावो मेन रूट खानानि जागा सेकजरि तंखा नों आंगबो तुइ सिरिंगे तंलायना हैना मिया एसडीएम कक सलाइपुर एसडीएम जथेष्ट काहम कक न सका ये लीगली प्रोसेस करेगा पॉजिटिव साइड में अगर होगा तो नेगेटिव साइड में जाने का कोई दरकार नहीं हाँ मेरी तरफ से मैं जितना कर सकता हूँ मैं करूँगा फिर मिया जों थाङै साइमानखा अजागनि होइते एसडीएम नि होइते सिविल कोर्ट नि होइते 3 बार नोटिस रिखा अब एक्शन उंगिया जिनि गोबांमा लिडार रक बाहायनो आज 13टा परिवार गुबुननि बसं 13टा परिवार आ परिवारनि बरर बैसि मालायलै दंसौ yang je main malik no logiria oi emon ki chini youth rock ni thani bo offer phaika srai ko chini youth rock je jaga logiri nai makhang nukjak bai kha borno offer rijak kha তোমরা ইটারে লইয়া তো ইয় কইরো না তোমরা রে আমরা বুঝ কইরা টাকা দিয়া দিমু হিনজাকা নরক সিরিংগে তং দি নরক ফাইট খাইয়াঙ্গা কে নরক সবা খাইয়াঙ্গা কে বড় মালিক রগলে সিরিংকে ন তং নাই আও মালিক তো সিরিংকে ন তং নাই খারুং মাসি सब खुनजु खानाया बुरा काहामखे सलिलिया बसा तंनाय बाहायनो चला बसा थैथांगा ताक बोरि बसा खरकसा साग नांजगलिया खुग नांजगलिया नों आं बासाया हंगांकै ताबुक साबो बासानाय आबसिक जों हातै दफानो तै जदि न जबा खालायनाय न हंगांकै जिनि हा सेकजगै दंमानि न तैबो जों जबा मा खालायनाय जे जानाय जा मते न जों याप्रि मा सेलायनाय जे जानि जा तांतै खरसा माजरा बेरलाया ओइ जे जानि जा मानतै जों सामुमा खालायलायनाय सबानि गोबांमा लामा दङ जिनि ताकुक डेभिड मुरा सिंह बहायनो बिनि लामातै बो सबा खालाय दङ हातै दफानि बागै अब हंगांखे चिनि एकदम अधिकार चिनि पूरा मानथाय स्राय चिनि सब पूरा चिनि अब आज 13टा परिवार हाबै दंख बरनो लीगल नोटिस रिजाखा 3 बार लीगल नोटिस रिजाखा बरनो 3 बार लीगल नोटिस रिजाखा फियाबा ताबु बर कन्या आजको बाक्सासिनि लिडार रक बाय बरक मालाय दंगो बरक बायसि कक सालाय दंगो जिनि बरक नंखौ उल्टा फान सोबाय दंगो आय बरक बाय इंगालाक मांगालाक रांकिसा मिसना याखै रिदि दंथुं आमाय रक्सि बाक्सा कक जिनि युथ जे जोंबाय थांनाय रक बरकनो बाहायनो अफार जाखा नरक रांनावै सिरिंके तंदि नरकनो जों व्यवस्था बुसखै रां दिदिवान नरक चलिनायनि मतो बुसखै रां बोसोरिनाय 8 जन 10 जन थांखाय जन लाख कायसा गारि खांके बमि 10 लाख सि थांनाय हाय दिबा फियाबा नों लाख कायसा मान बाय ओ लिडार जंगनाय रक ओ युथ जंगनाय रक निनि ओ दफानो हामजगै हाते दफानि चिरिकनाय रक लाख कायसा 2 लाख 5 लाख 10 लाख ना ओइ आंगो हानो या गारि रिखांखाय अब 6 दफानो हानो हामजमा कदि कलायनो माने बिग क्वेश्चन अ जगाव जों बायजों जेफोर मुंसाजों गांगांखाय बेंगायलायनायनि बिसकारा कक सालायनायनि नांमुया कक सालायनायनि आबो हंकेले रिदि औन बागैनि मा साउ जरा आं इ दुख नांगौ आं नुखाबाय साउ बाहायनो जेफोर आं सागा चिन बर रकनो मुसुक पुन्न तलांमा हायके मिसिल मिटिंगो जे तलांमोन आं दुख नांगौ आव जत पार्टीनि नंगौ जों दफानि थांपुर ट्राक सागपान गालाय थांलायनाय बुरुं बेसराब थायो किन्तु पार्टी मिसिल मिटिंगो आं लेकुबुनो दुख न नांखा वातै पान्तै चरावो पुन मुसुक तलांमा हायके गारि तलां थांगा आं आकक सामानि लगी पॉलिटिकल सिस्टम चेंज खालायनायनि सामा लगी तै खरच बर वाइसोन लगी न पोस्ट ऐ ताबुके चिन बर रक मुसुक पुनसि इंबायसिउ आरो ककनि मिनिं बुजिदि चिन बरनो मुसुक पुन सै माने कक यांगाबो मुसुक पुन माने कक या अब हाइके तनि जाखा नि माने आ सिस्टम न जों चेंज खालायनायनि नांगौ आ सिस्टम चेंज उबुंगु बुफुरु ओनली इलेक्शन नि सकांगो आ पॉलिटिकल सिस्टम चेंज ngु आबनो परमानेंट चेंज खायनायनि मुसुंगु आं आबोनि बागैसि सावो दाबु गियागो रां पैसा ग्रिं दमन जरा नङिसि नगो थाङै आं अपनो प्रचार खालायनाय एबं सालसाखोब खालायनाय पॉलिटिकल सिस्टम चेंज खायनाय न आं अनेक बार साकाव ककनो वाइरे वाइ साकां
तामबागै नों इलेक्शननि सिगांसिमि पारा थाङै मिटिं खायमाननाय नगो थाङै मिटिं खायमाननाय इलेक्शननि सिगांसिमि तांगै अंक उठान सभा खालायमाननाय इलेक्शननि सिगांसिमि थाङै उठान सभा खालायै आजागाव थाङै याकुंरमनि खुलुमै बुथ सानै माननाय इलेक्शन पाइबै खेंगांकै नोंनि याकुंरम सिनि रमै फुन खासिनि खायबो ननो माइ आंनाय आंफा नोंथों जेसाफा नोंथों अ पलिटिकल सिस्टेम नो चेंज खालायनानै सावो तांनि दिनै आगरतलाव मिছিল मिटिं होनै पुन मुसुकनो तलांमाने हेके गाड़ी हो बुरुम बेसरेब खाई कायसे गाड़ी हो ओइ मालगाड़ी सिनादी आरो 30 जन 40 जन चागु बरक मालगाड़ी नादी आरो 40 जन 50 जन चागु नि तलांजा सिनानिबा तलांजागि फाइके बले थाबो थांका बले खाबो खाइगा बले जोंबो थांका दाम थांयाना बा इ थांका आजागो आंबो खबजागु मुसुकनखै आंबो मुसुकनो पुनखै आंबो पुननो थांगा आंबो थांजा मामा बारनो बियाबा कक गयाबोसे जों पलिटिकल सिस्टेम नो चेंज मा खालायनाय जों बुरुम बेसराबखौ तलांजाक मानसिलाय नेता कासिदी कानाय आं ताबु ग्यारान्टी रिसाव ताबु ननो मनो हाय जागाव आम्बासा हाय जागाव ननो आगरतला हाय जागाव खुमुलुं हाय जागाव तलांगै बुरुम बेसराब खै ननो तै निहिनै मिছিল मिटिं खायनानि नांगिया बरक ताबु इलेक्शन गानारक नायनाय दियां साकाबले नों नेतानो तै रुथारना नांलिया इलेक्शन गाना खामाने नेतासिनो न रुथारसिनाय नेतासिनि पाराव थांसिनाय नेतासिनि नगो थांसिनाय नि नगो सुबिदा असुबिदा तामो तंगा पुरु नेतासिनो नायतुगिसिनाय निनि बिहिक हामिया कलाइजाक दा आबो नेता खबर मानसिनाय साबन बिहिक बसा बाना नाय दं बसा बाना नि जरो अटो रिजार्भ द तलांनाय आबो साइ मानसिनाय बुमा ठंगारा कलाइजाक बुफा ठंगारा कलाइजाक आबो साइ मानसिनाय बेबाग साइ मानसिनाय यापुरु हंगा का आ सिस्टम से चेंज खायन कक सावो आं इलेक्शन नि सिगां मानुंगा के इलेक्शन पाइबेके तांगि माइ आंनायबा आउ इलेक्शन पाइमानि परेव जानिजा पदो थांमानि परेव जानिजा पोस्ट थांमानि परेव एडमिनिस्ट्रेशन नि सामुं तंमानि बै अधिवेशन तंमानि बै मीटिंग इम्पोर्टेंट मीटिंग तंमानि बै ऑफिशियल मीटिंग तंमानि बै आगिनि सुग जरारि माया हाइपनो आं आगिओ उनको डेली जदिनो बुट पाइने बगी डेली जदिनो माइती चाया खै हर साल सिया खै आं नगो थाङै कामी हो थाङै पाराओ थाङै जदिनो उठान सभा खलाई बरक 2 जन 3 जन 8 जन 10 जन तुई मीटिंग खलाई मानु गांकै ताङै इलेक्शन पाइबे माने परौ गां मायां नाइबा ताबु कबांमा नेता रक कबांमा लीडर रक उ नगो थाङै 5 जन 10 जन खुलुमै बुट छानै बुट पासं थानायसे ताबु नाइ नेखाके ए तिनी अ जगाव मीटिंग निहिन्दि borok kaijon kha sar asut banyak ku 100 জন kha dhar 100 জন bajang meeting khanya ang ekjon MLA ngai ang ekjon MDC ngai ang ekjon মন্ত্রী ngai ang na 100 জন bajang meeting khanya dam khai dong nora abo nindik borok kare dik 400 500 khlai dik 200 জন khlai dik haya kang phaya 2 জন 3 জন 5 জন tuiyei kok sawei neta মন্ত্রী ing thanaise ताबु पाराओ थांगे 8-10 जन 100 जन बरक बाय कक साइमिया आ सिस्टम नो चेंज खायनानि कक सावां बाक्सा बरक नोंताव तिप्रामा थदया काना नाय बाक्सा बरक साव तिप्रामा तन सबाइना तानाय दि ननो बहुत छिनि जाक्सी ननो बहुत नुक जाक्सी ननो बहुत छाइमा जाक्सी तिप्रामा तन सबाइना बगे और चेष्टा ताखाय दि बुबाग्रा लंग लिप अतिभक्ति चुरे लक्षण तिनी चिनी जगाव कबांमा जगाव न तिनी कुनो एमएलए न नुखांखाय चिनी एमएलए न साबा हामिया सा सपराक लायनाय टास नांलायनाय चिनी एमडीसी न साबा हामिया सा टांलायनाय सपराक लायनाय चिनी मन्त्री न साबा हामिया सा टांलायनाय सपराक लायदि थानि किन्तु अति भक्ति चुरे लक्षण अकक स्राय बेलायबिन बागै फुनुंनाय रक आं साव स्राय न साव अबर रक ताबुकचिनी एमएलए एमडीसी सीएम ईएम मंत्री मिनिस्टर जतन साव निनी बागै अतिरिक्त भक्ति फुनुंनाय रक निनी पद पाइ थांमानि परेव निनी उकलते केबो करि एकदम ग्यारान्टी रिसाव जेफोरु जेनि थानि पावर दंगो बिनि ति मुंसासक माननि दंगो आ बरकनि थानि रुथारनाय जत बरक गया चिनी साधारण पाब्लिक चिनी बरक तिप्रासारक चिनी
साधारण पाब्लिक रक जों जतन थानसावनो दं पोस्ट पावर ना हामजांनाय रक नांखाय निनि पद दंफोर ननो रुथारनाय निनि पद ग्रिफोर ननो किसाफ्राम दामरिग्लाक ननो निनि कक नम्बर खोजखना तौसियांनाय जाक आसु कक सानान थांगला खतिनि बसकां सालते सानाय तागा कक नक्ति मिया एसडीएम कक सालायका एसडीएम ताबुक सावो आनि तरफ থেকে তো आं जे नांमनि खलायका ताबुक नरक डीएम अफिसो तेवैसे थांनि नैगदि बरक स्टे ऑर्डर नि बगै गोबां बरक एक्सक्यूज रिखा एसडीएम दिनो एकदम हुमकि हम हाइके न बम स्टाफ रुम नि इनका है ये इतना बार नोटिस दिया इसका कुछ क्यों नहीं हुआ अनि सुमने सर यो हेरा कुटे गेसे पार्टीरा यो स्टे ऑर्डर करते गेसे तो स्टे ऑर्डर कहाँ है लेके आओ तो स्टेट ऑर्डर तो यो सर हैं टाइम ता तो हमने तो पाइसे ना लोगी से एसडीएम नागे सामने कमिटी नाम दी नाई दी नहीं आबन परे आबर हैन टेन पेन खई सिनी लीडर रोक बाय पार्टी नि पॉलिटिकल लीडर रोक बाय जे बर्तमान तनाय लीडर रोक बाय बाक्सा बरो बे कक साका आरे अब तंगाना सुपसाप थाको ना तुमरा यो कोरोना हंजा कांके एसडीएम बहायनो आबुरुखाय आंते किस स्टडी खैगानान खायमान परबो आफ्टर 1 वीक नर तेसा फाइदि अबनो तुइ कक सालायनाय के मिया जों थांबिखा मिया थांमानि परबो ककनो साका डीएम अफिस नर तेवसे थांनि नैदि इ जों थांनाय डीएम अफिस थांनि नायमानि परबो जों बसकांनि सालो ताम खलायनाय एसडीएम नबो मिया जों फांफांनो साइरिखा जे अब ताबुक जों कसां बायना थानानै नायो लिगेली एक्शन ना जागोन इंथों जों आबनो नायो आबन बगै जों कुनु मुभमेन्ट खायनानै थांयाखो जों जदिनो लिगेली भाबे अबनो माया गांखाय पॉलिटिकल इशू खलायो जों अपनो नॉन पॉलिटिकली आं कोयो नॉन पॉलिटिकली जों तिप्रासानि बगै अधिकारनो जों साननानि बगै नांखाय जबा कतर मा खलायलायनाय जबा कतरनि यापरि मासेनाय फियाबा ताबुक प्रेजेंट दंबा आं चिनि महाराज बैबो कक सालायका महाराज भाई मियाबो कक सालायका चिन बुबाग्रानो बां साहका अफ फाइल लक पीडीएफ फाइल खे आं रहबाय के जतनो बुबाग्रानो रहरका बुबाग्रानि नलेज बो दंगो बुबाग्रा बो ककनो सावो नायगेदि बो हायतामो कक सालायदि जों कक सालाय दंगो इमिडिएट जों डीएम बाय कक सालायनाय डीएम बाय कक सानानि थांतनिवो आं मिया तेगासा संखा चिनि अजागा प्रेजेंट ताबुक गोबां लीडर नो दंगो आबोनि बिसिं चिनि बर्तमान दलाई डिस्ट्रिक्टनि आन्डार एमएलए खरकताम दंगो चिनि बरमगोनां चित्तरंजन देव बर्मा चिनि पलदांसु चिनि नन्दिता रियां देव बर्मा बरक बं नलेज जबरिखा बं नलेज बरबो कक सालायनाय चिनि एमएलए बायबां थासिंगो कक सालायका अबनो तिलै डिटेल्स कक जों एर मध्य नो इमिडिएट जों कक सालायनाय कक साबलायनाय बनबन आं साहरका जों आबनो गाहाम के डिस्कस खालायलायनाय पॉलिटिकली बाबे थांगांखाय यूथ नि अजागाव डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट दङ जोंनि राजेश त्रिपुरा ईएम बबेबो आं कक साहर लायनाय इमिडिएट कक सालायै जों अबनो दिलै खायसा बाहायके ताम याप्रि सौइमान जों नायलायगराना ताम बगै हांखाय ताबुक जों डीएम अफिस थांग्रानाखौ जों लिगेली नर्मेल खायनो बरकनि जे लीगल एक्शन नावै याकारो हांखाय तो जों सभा कतर खलाया उइफानो चिनि बरकनि हा खतिन मोहननि हा न अतेरो परिवार रक उठगै याकरि रुइ चिनि बरक न यागनो याफारि रुङाकै तो चिनि अजागाव जों सभा खलायनानि नांगिया फियाबा आबो खलाया गांकै जों सभा कतर खलायनाय आ चबावो चिनि आम्बासनि पॉलिटिकल न तर्ज गेवै आं जौत पार्टीनि चिनि बरक न आं कयनानि नायो नरक लगिरिति एवं आं आजागाव भारतीय हिसाबै गुबुननि बसंनि बररनबो आं कयनाय जे नरक बतंदि तांगि इलिगेल भाबे आजागाव कब्जा खलाय दंनाय गुबुननि जागानि अबैध खेतंनाय रक जे बैध तंनाय रक बरकबो अबैध रकनि बागै एगेन्स्ट बासानो निंथंनाय आं तेवैसा बांला बाय लाइभआव फायनाय बरनो रिक्वेस्ट खलायनाय ओमफ्राय एर मध्य चिनि आजागाव मिया चिनि ताकुगनि मेस संरक चिनि रिंकु मक संरक चिनि सुरजित मक संरक सुमित देवबर्मा संरक तया जगाव दानियल मलसम संरक गोबां फायका सुरजित माराक संरक आं जतन बुंमाया फानो जे फायने नर जतन न पाइफ्लाय हामबाय चिनि ताकु खत्र जयरियां बनब साहरका चिनि वाइटिएफ नि पुइलानि सिमिनो बबेबो जों सामुं तां फाइमानि मिया बहायनो जों एकलगि सामुं तां लायखा एर मध्य चिनि एमएलए रक ईएम रक एमडीसी रक सि तंगु हुङा देबा जों तांगि बरनखै लगिनाय आं नायबा बरनबो जों लगिनो हानाय बरबो जों कक सालायनाय डीएम अफिस जों थांलायफोरु आं मिया संमानि डीएम अफिस
जोंनो थांगानो एवाइसा चंगा चिनि लगियो एमएलए रक तंगु हंगांकै एम रक्सि तंगु हंगांकै जों तांनि बरनो सामु थेपियांनाय बरनो जों निहिननाय बरनो जों साहरनाय आर जानिजा कोनो खिबिलायै जानिजा जे वानसुक मुं जे चिनि कोइलाय मुं चिनि बखा फेललाय मुं मो खिबिबुइ आ जरावो डीएम अफिसो जों थांलाय मानि जरावो अ मेटर नो तै सालायनानि फुरु आं चिनि एमएलए खरकटाम ताइ एम ताइ आ जरो কয়েকজন एमडीसी रक जे तंनाय रक बरबो कक सालायनि जे लगिरिनाय रक बरमबो लगिति जों कक सालायगनाय नाय सबा नंखया सकां जतनि प्रसेस दं आं अबन साव ओवर एक्साइटेड ओवर इमोशनल लिंगिया कबो बाक्सा बाक्सा सालायु अमा हिसिंगु मांगा टांगि इ सिलेसनाय से सिलेसनाय थास थांनासनाय न खालिमि दा खाइदि दा मबो नाय दं बाक्सा बाक्सा बर रक माइके कक साव न अमा हिनु तुति सिति बाइक सिरिंगे दं खालिमि दा माने अर्डर सिमिसिरि अर्डर नगा आसुगै अर्डर या जों सामुं सिमा खालायो जों सामुं खालायो जों प्रसेस बाय सामुं खालायो स्टेप बाय स्टेप न या प्रिसेवै जों सामुं खालायो नरगनबो लगियो नांगौ जतन लगियो नांगौ जतन बेले बेले हामबाय जों नासिंलायनाय जों अबनो काहाम बाय थाङि मान हंगाकै काहाम न खालायनाय आर काहाम बाय इंयान इंया हांगाकै जों मुभमेन्ट कटर मा खालायनाय आ मुभमेन्ट नरगनि लगिनांगौ बेले बेलेनो हामबाय।